खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गाहाय रादाबाव दङ फैगौ जानुवारि दाननि 18, 19, 20 अक्ट'आव दुलाराय बाथौ गौथुमनि 13 बोसोरारि जथुम्माखौ नोजोर बोनानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलआ जानुवारि दाननि 18, 19 आरो 20 अक्ट'सिम बिटिसि सेक्रेटारियेट आरो बिटिसि सेक्रेटारियेटनि गुबुन गुबुन बिफाननि मावफारियाफोरनो बाथौ सिबियारिफोरनो स्पेसियेल केजुवेल लिभ होनो फोसावदों। मैया मुम्बाइ आरो गोदान मुम्बाइनि गेजेराव थानाय हादरनि बयनिख्रुइबो गोलाव दालां मुम्बाइ ट्रान्स हार्बर लिंकखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बेखेवनानै होबाय आरो बे दालांनि मुंखौ भारतनि जाखांनाय गाहाय मन्त्रि अटल बिहारी वाजपेयीनि मुङै अटल सेतु ब्रिज होननानैबो मुं होनाय जादों। मख'नो गोनांदि बे दालांआ 22 किल'मिटार गोलाव आरो बे दालांनि 16.50 किल'मिटारा दैनि सिङाव आरो 5.5 किल'मिटारा बाहागोआ दैनि सायाव होननानै मिथिना मोननाय जादों आरो बेखौ गासै 18 कौटि रांनि गेजेरजों बानायनाय जादों। मख'नो गोनांदि बे दालांआ भारत हादरनि बयनिख्रुइबो गोलावसिन लैथोनि सायाव थानाय दालां आरो बुहुमनि मादाव 12थि गोलाव दालांआव जायगा मोनदों। भारत सोरखारनि प्राइम मिनिस्टार राइजिं इन्डिया गावारि बिथांखिनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला समग्र शिक्षानि बानजायनायाव पीएम श्री गियान जात्रा बासक 2023-24 नि थाखाय गं 9 फरायसालिफोरनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै एक्सप'जार भिजिट हाबाफारि मावफुंदों। हाबाफारिनि गुबै थांखिनि सायाव क'क्राझार जिल्ला सोलोंथाइ बिफाननि डिस्ट्रिक्ट प्रग्राम अफिसार DPO जसमानिक ब्रह्मआ फैनानै फोरमायथिदों। इउनाइटेड स्टेट अफ आमेरिका आरो इउनाइटेड किंडम अफ ब्रिटेननि गेजेराव गिख्रंथाव दावहा सोलिगासिनो दङ। आमेरिका आरो ब्रिटेनआ लैथोमानि फालांगि खालामनाय जाहाजफोराव नोजोर लागासिनो दङ आरो मोन्नैबो हादोरनि सान्थ्रिफोरा यमन मुंनि बायदि जायगायाव बिरखं जाहाजनि गेजेरजों गाग्लोबगासिनो दङ। बेबादि गाग्लोबनाय जाथायाव गोबां सुबुंफोरा खहा जादों होननानै खौरां मोननाय जादों। भारत हादोरनि बिथांखिफोरखौ मोजाङै मावफुंहोनायनि थांखिजों भिकास भारत संकल्प जात्रानि सांग्रांथि हाबाफारिखौ चिरां जिल्लायाव खुंफुंनाय जादों। मिरु सोरखारनि नाजानायाव मावफुंनाय भिकसि भारत संकल्प जात्रानि जर'खा सांग्रांथि हाबाफारिखौ मैया चिरां जिल्लानि बर' बाजाराव थानाय VCDC मावखुलिनि न'ब्लाङाव खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै रायजोनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ फोरमायो दि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि सानस्रिजों लामा दिन्थिनाय भिकसित भारत संकल्प जात्रा हाबाफारिनि गेजेरजों हादोरनि सरासनस्रा सुबुंफोरखौ मुलाम्फा मोनहोनो थांखि लादों। भारतनि जारिमिनाव 22 जानुवारिया मोनसे गोनां जायगा लानो थांगासिनो दङ मानोना हिन्दु धोरोमनि अयोध्या राम मन्दिरखौ बेखेवनाय जासिगोन। बुहुमनि बयबो सुबुङानो बे समखौ नेगासिनो दङमोन। बे अयोध्या राम मन्दिरा हादोरनि उत्तर प्रदेशआव बानायजादों आरो बेखौ 22 जानुवारियाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बेखेवनानै होगोन आरो बे मन्दिरखौ बानायनायाव गासै 18 कौटि रांनि गेजेरजों जादों होननानै खौरां मोननाय जादों। मिरुनि आयुष मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ मैया गुवाहाटीनि आजरायाव रिजनेल रिसार्च इनस्टिट्युट फर हेम'पेथि एन्ड इन्टिग्रेटेड आयुष वेलनेस सेन्टारनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। रिजनेल रिसार्च इनस्टिट्युट फर हेम'पेथि एन्ड इन्टिग्रेटेड आयुष वेलनेस सेन्टारनि मावथांखिनि थाखाय गासै 53.89 कौटि रां गनायथि जादों होननानै खौरां मोननाय जादों। बे फसंथानखौ 1984 इं मायथाइयाव गुवाहाटी उदालबाक्रायाव क्लिनिकेल रिसार्च इउनिट अफ हेम'पेथि महरै गायसननाय जादोंमोन। STM र'ज HS स्कुल गरेसरनि फरायसा मिराज बर'आ गोमानानै दङ होननानै खौरां मोननाय जादों। STM र'ज HS स्कुल गरेसरनि फरायसा मिराज बर'आ गोमानानै दङ। थांनाय 10 जानुवारि बेलासिनि 3 रिंगानिफ्रायनो थाखो 9 आव फरायबाय थानाय मिराज बर'आ गोमानानै दङ होननानै खौरां मोननाय जादों। तामुलपुर जिल्लानि निज भेटना गधापारा गामिनि मुनुज बर' आरो रिसा बर'नि फिसाज्ला मिराज बर'आ थाखो 9 आव फरायफुनाय STM र'ज HS स्कुल गरेसरनि फरायसा। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला मिराज बर'आ फरायसा हस्टेलाव थायोमोन। थांनाय 10 जानुवारिनि 3 रिंगानिफ्रायनो हस्टेलाव गैया एबा बहाबा थांदों होनना हस्टेलनि वार्डेन आरो फोरोंगिरिफोराबो जेबो उदिस मोनाखै होननानै फोरमायथिदों। गोमानानै थानाय मिराज बर'खौ सोरबाफोर नुसनबायोब्ला 9365060115 जानबुं नाम्बाराव फोरमायनो थाखाय नखरनि सुबुंफोरा खावलायदों। मोनसे मोजां रादाब सम जिउ आरो खन्थाइ बिजाबनि थाखाय साहित्य एकादेमि युवा पुरस्कार 2023 बान्थाखौ मोननो हादों माइनावस्रि दैमारिया। UPPL BJPआ जिल्ला थाखो जथाइ सावरायनाय हाबाफारि खुंफुंदों। फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै BTRआव जथाइ सरकार खुंबाय थानाय UPPL BJP दोलोआ मैया क'क्राझार सान्दामारियाव थानाय बर'फा कालचारेल कमप्लेक्सआव जिल्ला थाखोनि मोनसे जथाइ सावरायमेल खुंफुंदों।
गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय 1 नं गेन्द्राबिल गामियाव हाग्रानि मैदेरा उदखार खालामफैदों। हाग्रानि मैदेरा न' बां सिफायनानै उदखार खालामनायाव हालाय हाफाय जानांदों गेन्द्राबिल गामिनि रायजोफोरा होननानै खौरां मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।